लोगोफोर नै मान्दे जा मोजां मोजां हाग्रा सायाव मान्दे जानोसै हाग्रा सायाव जि मोजां मोजां मान्दे आयौ गोथौ जानांगौहाय खानानै गोथौनिबाबो मोजां नायलाय मदद दङ दा मेरलासो थ' थांसै सायबायबो एवनोसै ओमफ्राय खागोदाना फ्रेस फ्रेस गोथाव जायो गोदैनो ओमफ्राय आङो दिनैहाय बारा गुसुं हाला मैगंखौ मैगङा माबा मैगङा नै बिदि गोलाव गोलाव हानसै आङो हमनानै मोनजानाय एसे मालाबा एसे गुसुं गुसुं हायो मालाबा गोलाव गोलाव जायो बिदि आरो किसिम किसिम जायो मालाबा मिजि मिजि हानानै जाबाय मालाबा गोलाव गोलाव हाबबाय दिनै मिडियाम साइजनि हानानै जानोसै ओमफ्राय नै बाहाय दालि ओंख्रि संबाय लोगोफोर ओमफ्राय बाहाय नै बोरमा बेदर आलु मोननानै खांनानै दोनबाय लोगोफोर मादै जानोसै नै ओंखामा ओमफ्राय मा होनो मैगं होनोमोनलाय खाथाल मान्दे सानदे मान्दे ओमफ्राय दालि जहल बोरमे बेदर लोगोफोर बोरमे दालि जहल जाथारनोसैलाय मादैया लोगोफोर गोथाव गोथावनो जाथारनांगौ गोथाव गोथाव नै बानलु एवखादों खागोदानबा गोदै गोथाव जाथारो गोबावसो लोगोफोर जायैया मान्देखौ ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ हफ्ला हफ्लि जाथारनोसैलाय मादैया गोथावथार ना मागुर बोरमा बेदर साबिया लांफा साबिया ओंखाम जानो माबा रायज्लाय उफाय गैया रायज्लायबानो बानलुआनो थावाहाय बानलु गोथांखौ दालियाव बिदि होनानै जाबाय आङो गोथाव
गोथावथार बुरजा जाखानानै लानानै दखानाव लांलायला आरो खेबसेनो बुरजा जाबा बारा फैहैया सानसे जाहोनोसै दालियाबो दिनै जि गोथाव जादोंब्रा गोथाव मोनथारदों आं दालिखौ संनाया गोथाव जादों मिलायदों साबि फिसाजो स्कुलाव थांदोंना होनाबानो लांफानो गोसोआव फैया होनबाय थानांगौ ओमफ्राय आदै दाख्लै बुग्ला जानाया मानदों मैया मेगना ओरै मोनसे बाव मोनसे जाबाय बेखायनो आं साननैसो भिडिअ खालामथ'आसै नैबेहाय बिराद गिदिर जादोंमोन बेखायनो भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर दिनैहाय हामथारबाय मैयाबो एसे दंबावोमोन बानायलायासै भिडिअखौनो रेगुलार हगारनो हाला लोगोफोर बिराद बेस्थ माने गरमजों बेस्थ'जों नाना बाना जाबाय थायो देहायाबो बायोना देहा सुख सान्ति नङाबा रेगुलारखौनो हगारनो हाला सामब्राम गुफुर ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय